मा जालायखोहाय थफिराम एसेबां हराव फैदों जे? माबाल' आंनि हिन्जावा गोमाबायना। बेलाय मा गोदान बाथ्राब्रा थफिराम, नोंथ' हारसिं रासिसोना, बेनिखायनो हारसिङैनो थालायदोब्रा। बाप्पावै आंखौ लाजि फोनांदों। मा लाजि फोनांनांगौ जाखोब्रा नोंखौलाय? नों हारसिं रासि नङा होमबा? हारसिं रासि नालाय हिन्जावानो खारजासिगोन ना नोंना? बाप्पावै नारजि बुदां, नों आंखौ दिनै बिदि बुंथारबाय आरो ना। नोंनाबो हिन्जावा जुदि खारोबा माबायदि मोनगोन नों अब्ला? नोंनि हिन्जावा खारोबा आंबो नोंखौ बिदिनो बुंगोन हारसिं रासि जाबाय होननानै। मोनथिबाय? ओइ थफिराम, नोंनि हिन्जावा खारदों, आंखौलाय मानो बिदिन्थि होफादों? आंखौसो मोनबाय नोङो बिदिन्थि होनो? बेलेग हिन्जावखौ बिदिन्थि हैथां, आंखौ होनाङा। नोंखौ खारगोन होननानै बुङाखैब्रा, आं नारजि बुदांखौसो बुंदों। आं नारजि बुदांनि हिन्जाव नङा नामा? हा? नारजि बुदांखौ होननाय माने आंखौबो होननाय जायोना? गावा हिन्जाव खारजादों, मालायखौ बुंफैदों। आच्छा, हिन्जावा बहाथो थांखो नोंनालाय? बेखौनोथ' खबर लानो फैदोंब्रा, नोंसानाव दंफैयो नामा होननानै। नोंनि हिन्जावालाय जोंहानावलाय मानो थाफैनांगौ जाखोब्रा थफिराम? जानोबो, बिनि हिन्जावा जोंहानाव मानो थाफैनांगौ जाखो? फैफेरा माफेरानो? मा साननानै जोंहानाव नागिरफैखो नोंलाय? हा? मा साननानै नागिरफैखो नोङो? ना नारजि बुदांनावसो खारसनफैखो सानखो ना माखो नोंलाय? मा गोदाव सोराव? हा? नारजि बुदांनावसो खारसनफैखो सानखो ना माखो नोंलाय? बेफोरबायदि सानाब्रा, आङो ओरैनो फैनानै थाफैथ'दों खोमा होननानै सानदोंब्रा। सोरखौ बुंदोंहाय आब'? बाप्पावै बैलाय सोर जालायखो? आंनि बिबोनां। बाप्पावै बिबोनां दंलायथारो होमबा? मा मुंलै नोंना? बाप्पावै नाम सोंबाबो खोन्थालाया माथोलै? ना मोजाङै रायलायनो रोङा? बबेसो नामा मानसियालाय? ओइ, नामखौ खोन्थाना लाया माने? खोन्थाया माथो आं। बाप्पावै इसिबां दामि नाम ना? दरजा होननानै बुङोलै। मा? माने बिनि नामा दरजा। आच्छा, नाम मोनसे सोंबाय बेवहायबो बिदि बुंथारबाय आरो ना? नंमारगौलाय बिनि नामानो दरजा। आं बुजिबाय। मा बुजिखो? नोंसोर आंखौ इसिबां नायनो बायोना, जायनि थाखाय दिनै नामखौबो थगायना खोन्थालायबाय। मा थगायना खोन्थानांगौ जाखो? बिनि नामानो दरजा। जागोन दरजा, मानसिनि नामा दरजा थायो नामा? नैबे थफिरामखौ मा नोंसोर जाम्बा नुथारो नामा? थफिरामनि खाफालाव जाम्बा लिरनाय दङ नामा? मा नैबे खाफाल गेजेराव जाम्बा बेफोरबायदि लिरनाय नुदों नामा नोंसोरो? हा? नारजि बुदां हापां? आया, माखौ थगायदो सानमारखो नोंलाय? बिनि नामानो दरजा। आंलाय बिदि बुंनाङाब्रा हापां। मानसिखौ मोन्दों होननानै इसिबां नेहाथ साननाङा। आरो मानसिखौ मोन्दों होननानै इसिबां थगायनोबो नाङा। आं आंनि हिन्जावखौल'सो सोंफैदों आरो नोंनि बिनानावनि नामखौ सोंदों। बेवहायलाय नोंसोरलाय मानो दरजा होननानै खोन्थानांगौ जाखो? बिनि नामानो दरजा। माखौ इसिबां रागा जोंबाय थाखो नोंलाय? थफिराम? औलै, बिनि नामानो दरजा। जाउद, नोंसोर बुंबानो आं मानिगोन नामा? नामफोरखौबो थगायलु थगायला। आमाखि सोरबा दरजा थायो। दानो रागा जोंबा दरजाखौ जोखावजोबगोनलै आं। देलाय माबायदि जोखावो नायनि आं। देलाय माबायदि जोखावो नायथारनि आं। बबेनि जोखावग्रा ओंखारदों? बाप्पावै नोंहालाय मा नांजाखो? आंथ' नोंखौ बुङाखैना। मानो होननानै बुङोबा ओइ थफिराम फाग्ला, दरजाया बेनो। मोनथियाखैबा? नोंनि नामा दरजामार नामा? औलै औ थफिराम, दरजायानो मार बिनि मुङा। बाप्पावै बिदिसो जाबाय होनबा खोथाया। नोंहालाय मानोथो दरजाखौ जोखावनो बुखावनो होननानै बुंनांगौ? बेनिखायनो जोंना दरजाया रागा जोंबाय। आंथ' बे दरजाखौ बुङाखैमोन ना, आंथ' न'नि दरजाखौसो बुंदों। होमबाबो रागा जोङो बियो। गासैबो दरजाखौनो गावनिसो साननानै लायो। बाप्पावै होद बिदिसो होमबा? माबोरै दरजा दोनथारखोब्रा नोंसोरलाय एफा मोजां सिख्लाखौलाय? नामा सोलायफिनलै, जाथाराखै। मानो जाया जानांगौ जाखो? एसेबां मोजां नामखौ मानो बिदि बुंदों? मा खर'नि मोजां बेलाय? एफा मोजां सिख्लाखौ सोरबा दरजा दोनो? एसेबां मोजां दुलुर दालार, माबायदि दाब्लाब दरजा नाम दोनखोब्रा नोंसोरलाय? मालाय दोनग्रायानो दोनबाय, माथो खालामबावनो जोंलाय? औ, आरो बे दरजाया दरजा मुंजोंनो समायखायो। ओइ दरजा, नामसो दे। दरजायानो जा, खुन्थायानो जा, जेबो नङा दे। मानसि सिनायनो थाखायसो जोंनो नाम नांगौ नङा होमबा? बेनिखायनो जेबो साननांला। जायखिजाया बेखौल' सोंबावनोसै आं, आंनि हिन्जाव बादालिया फैमाराखै होमबा? फैयाखैहाय फैयाखै, मानो फैनांगौ जाखो? फैबाय बायदों खोमा गोसोखांलाय। नोंनि हिन्जावखौलाय मानो गोसोखांलाबायनांगौ जाखो? फैयाखै। आच्छा दे, गोसोखांबाय बायबा नुबाय बायबा खोन्थाहरबानो जाबाय, आं थांनोसै। माबायदि मानसि जाबावगोन बे थफिरामा? हिन्जाव गोमाबा माबा जोंनावसो नागिरफैलाबायबाय। बावदोंसो, आंहा मोनसे बुस्थु नायबाय थानाया। दरजा, उन्दुहैदो थां। ओमफ्राय मानसियालाय मानो जेकेट गानाखै नोंलाय? आं मानसियानो जोबोद हद गुमै, बेनिखायनो गोजाङा। आच्छा। दरजा, आंखौ माबा मोनसे बुंनो नागिरलायबाय नामा नों? नोंखौलाय मा बुंनांगौ जाखोब्रा? बुङा। बेखौ मा होननानै बुङोमोनलाय? आं बावबायमोनलै। मा होननानै बुङोमोनलाय बेखौ? बाथि, 5 फैसानि बाथि, सिखाव मोखां होननानै बुङो। मोजाङै खोन्थाब्रा, जाहाथे आंबो मिथिनायनि। आं बावगारथारबायना। बावगारबायना नोङो मोजाङैनो? मा होननानै बुङो बेखौ? गोसोखांहोथारनि आं। आया, माथो दरजाखौ फांबायबो। दरजाखौ खेवनानै होदोब्रा। मा दरजामोनलाय? नोंथ' दरजाखौनो मिथियामोन ना? दालाय माखौबा दरजा बुंखो नोंबा? खेवना
खेवनानै होदोब्रा दरजा। आं मोनथियानो नोंबा माबे दरजाखौ बुंदों। आंथ' आंनि नामखौसो दरजा होननानै मिन्थियो। खेवनानै होदोब्रा दरजा। माबे दरजाखौ खेवनानै होनांगौ आंलाय? देब्रा दरजाखौ खेवदो। गाबागाव खेवनानै ला। मानो होननानै बुङोब्ला नों दरजाखौनो सिनायामोनब्ला दाबोरै दरजाखौ खेव होननानै बुंदों नों? बिदि नङाब्रा। आं दहाय नामखौ बावदोंमोनलै। दा गोसोआव फैफिनबाय नालाय खेवनानै लाबानो जाबाय। अके बाय। दब्रा दरजा। मेथो चला सोने। आया माथो दरजाखौ फांनानै गालां मारबायलै। देब्रा दरजाखौ खेवनानै होदो। मा जादों? दरजाया सिंनिफ्राय फांनायायै। सोर फांनानै दोनदों सिंनिफ्रायलाय? फांबा फांनानैलाय मानोथो खेवनानै होआखै दरजाखौलाय? ना गासैनिबो खोमाया बेंगा जाजोब्बाय? आं बाजैखौ लिंहरनि। बाजै दरजाखौ खेवनानै होफैलाय। बहा खोनानो बिसोरलाय गोजौआवसो दङबा दरजा फांथेनानै थादोंबा? फन खालामनानै लिंहर। आं फनखौनो न' सिङावसो गारबोबाय आयै। आसलथे मा जामारदों? नोंनि फना न' सिङाव दङ, नों बाहेराव दङ। फारसेथिं दरजाया फांनाय। मा जादों? जेबो जायाखै आयै। हेलौ? दरजाखौलाय मानो खेवनानै होफैयाखै? नों बाहेराव दङ नामा? र' होमबा आङो खेवहैनि। नारजिबुदां दुगैनाया जाबायना जायाखै? जाबाय। सोर दरजाखौ फांनानै दोननाय? जानो आंबो मिन्थियाथ'। जाथि, सोर दरजाखौ फांनानै दोननाय? सोरखौ दरजा खेव होननानै बुंबाबो खेवनानै होजायाखैमोन। रावबो दरजाखौ फाङाखै आयै। आं बाजिमोनखौसो गाबज्रिदोंमोन खोनागोन खोमा होननानै। आंखौ थगायदों नामा? बे दरजायासो फाङाखैथ'। थङारि दरजायाबो जात खालामबाय थायो। बे आंनि बिनानावसो फांदों खोमा। मानो फांनांगौ बेलाय? मानसिखौ नुखानानै? नङा आयै, बियो आंखौ नुवाखैमोन। नोंसोरसो मिथिसिगौ आरो। बिहामजो, दे ओंखामा खुरहैलाय। दैखौबो गुदुं खालाम दे। जागोन दे। आं मोखां आथिं आखाइ सुइथां नोङो। ओइ जाथि, दरजाया फांदोंना दरजाखौ? औ बाजै। मा होनबावगोन आं बेखौ? आं एसे एदावदोंमोन बाजै, बेखौनो दरजा फांदों। इसेबो एदावजाया मानसियानो। जि रागा जोङो आं मालाबा। गोदो उन्दैयावबो बिदिनोथारमोन बियो। खालि रागाल' जोङो एसे बुंबानो। दाबो बे आखलानो खाराखै। माब्बा थिनहरनांसिगोन आं बेखौ। जानाय नंला। रागा गोसाखायनो एदावबाय थायो आं बाजै। बेसेबां रागा जोङो होननानै। माथो बांसिनसो रागा जोंसिनो। बिदिनो माथो होननो, बांसिनसो खालामो। बिराद बुलायलायनाय जायोमोन जों गोदो। थां उन्दुयै थां। माबा आंना बिखुनजोआ दानो दाय जालायगोन। दरजा, नोंबा हले दिनै आइजों रायजाथारसिगौमोनलै। रागायानोथ' मानो इसिबां दं बेनावलाय? इंगिनिनि थेफाफानो। मोजां जा गाज्रि जा जेखि जेखि जाया बबा जा खाना जा जेखि जेखि जाया आंनि जिउनि लोगोआ आंनि जिउनि इसोरखा। बा नंगौ नामा दावदै? Where going? बेरायनो थांनो नागिरदों। आच्छा बारु थाइबानि लारु उदां उदां बेरायबाय थासिगोन नङा होमबा? गस्ला गोदान गाननानै बेग फिसा लानानै देलायफब जोमफब सोरखौ लोगो हमनो थांबाय थायो नोंलाय? मोजां मोननाय सेंग्राफोरालाय फिक्स दङना गैया? गैया आदा। नोंखौलाय सोर गोसो थोगोनब्रा दावदै? खामानि मावनो रोङा दामानि मावनो रोङा खुगा पेकखौलाय गोसो थोबाबो समबाराव लांनानै मंगलबाराव हगारहरगोनब्रा नोंखौ। आंखौ बारा बिदि बुंनाङा आदा। नायबाय था, बे बाराव आं मोजां सासे सेंग्रा फसायगोन। सोरखौब्रा? दङ सासे सेंग्रा। देलाय खोन्थालाय, बिदानो खोन्थाजायो। नों आंखौ रायगोनसो, गोदो आंखौ रायोमोन। आबे बुरि राग'ग'खौलाय मानो रायबावनांगौ जाखो नोंखौलाय आंलाय दालाय? माला हाबा जाहैगोनसो मोनबाय थादों आं नोंखौ। खामानि मावा दामानि मावा बेवहाय बजन जानानैसो दंब्रा नोङो दावदै। बिनिखायनो सोरबा लांबा थाब थांदोसो नोङो। थांगोन दे आदा थांगोन। बे बाराव आं थांथारगोन। बे बाराव जायखौ आङो मोजां मोनदों बे सेंग्राया आंखौ जेबो बादाबो होनो हाखाया। मानि थाखाय? मा बबा नामा बियो? औ आदा, बबायानो। बबा? औ आदा, एबारनि गोसो थोनाय सेंग्राया आंना बबासो। आं बबाखौनो लानोसै आदा, रायलायनो गोरोंखौ लाला। रायलायनो गोरोंफोरा उल्थासो बुङो, बेनिखायनो बबाखौनो लानोसै, जेबो होननो रोङै बायदि। बेस्ट अफ लाक। दावदै, ओंखाम जालाङा नामा? बहा ओंखाम जानो, मालाय बहाबासो सोरखौबा लोगो हमनो नागिरदों। मानो गोसोम गानलाबायखो नोंलाय? आं गोसोमखौनो मोजां मोनो बाजै। गोसोम गस्लाया आंनि फेभरेटखा। दे गोसोम गान, होमबाबो बिदि गोसोम गोलोलो गानथारना, मोजां नुथारा। सुनिसो बिफोरो गोसोमफोरा। बाजै नोंबो मा बुंबाय थायो? गोसोमा मोनसे फेसनसो। औ फेसन होननानै गोसोम गानबाय थानाङा। हनै बे फामियाबो गोसोमल'। जागोन दे बाजै, एबारनिफ्राय गोसोम गानला। आं ओंखामखौ जालाङालासिनो बहाथो थांनो ओंखारदों? आलाय बिजामादै नागिरहैनो नागिरदों। सोरसो बेलाय? न'आव लिंनानै लाबोबानो जायोना। लाबोगोन। आं लोगो हमनानै फैग्रोनि। दे होमबालाय मोजां। आरो नोंहालाय दिनै मा जायो? आंथ' लाव ओंख्रिसो संदोंहाय।
जाबा जा जायाबा था आला फामे माथो नोंबो लाव ओंख्रिसो संबायनो नों मैगंखौनो होफैयाबा नोंल' खेबसे मोजाङै बुंदोब्रा होमबानो होफैगोन आं जाला माला बुंबाय थायो फैलाय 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 खर' नाना होफैलाय होआ माथो आं होफैब्रा होफै खर' नानानै होफै माथो जानोखाय हेलौ ओइ अमा राजा मा जालायखोब्रा हापां अमा राजा नों आंनि फट'फोरखौ बहाबाफोर माबा मोनसे खालामदों नामाहाय माने आंनि फट'खौ लानानै बहाबाफोर एकाउन्ट खुलिदों नामा नोङो जेरै फेसबुकआव प्रफाइल खुलिनाय बायदि आच्छा बारु थाइबानि लारु आंहा इसिबां फ्रि टाइम दङ आरो नोंनि फट' लानानै आं गोदान एकाउन्ट खुलिनो अमा राजा आं नोंनाव मोजाङैसो सोंदों मिथिबाय रागा जोंनानै सोङाखै मानो सोंनांगौ आंनाव इसिबां फ्रि टाइम दङ नामा नोंनि फट' लानानै आं बायदिसिना खालामनो ओमफ्राय आंखौसो होननानै माबोरै साननानै लाखो नोङो मानो होनोब्ला उल्टां फाल्टां खामानिखौ नोंल' मावनो हायो नोंनि बायदि उल्टां फाल्टां खामानि मावनो हानाय रावबो गैया आच्छा बिदि होननानै आं नोंनि फट'खौ लानानै बायदिसिना खामानि मावबाय थागोन नामा बहा मा जादों जेबो जायाखै खालि उनाव नोंनि नामल' फैनो मोना आरोना नों जुदि आंनि फट'खौ लानानै बायदिसिना खालामखुमादोंबा ना रेडि जानानै थाखादो आरो अके बाय वाइला आइला जामाइला मा दाय होलायखोब्रा बियो आंखौ मा दाय होलायखो बियो माबा मोनसे गावहा जागोन आंखौसो दाय हमगोन बिनि फट'खौबा सोर मा खालामलायखो आंहासो दाय जालायबाय बे हाफांखौ ना आंखौल' गोसोखाङो साला सुफादा